Ekelawa tiskiwa, ekelawa tiskiwa. Ma ekelawa tiskiwa bra. Ekelawa tiskiwa. Janangbaय आंनि जिउआ जिंगा लाला. बापावै देन्जार मेथाइ खननो रोंथारबायलै माथो नारजि बुदां एबारनिफ्राय फांसनफोराव नोंखौसो लिंहरसिगोन बायदि मोनबायलै आङो मेथाइ खननो. मालाय अमा राजा मेगन सादों नामा? आइला आंलाय नोंखौलाय मानो मेगन सानांगौ जाखोब्रा? आंहासो मानसिफोरजों मेगन साजायो. नों बांद्राय खोथा बुंनाङा. मेगन सादोंबा सादों होननानै बुंखा. हो आंलाय नोंखौलाय मानो मेगन सानांगौ जाखोब्रा नारजि बुदां? मोजांसो बाथ्रा बुंदों आं नोंखौ. मानसिफ्रा एबार नोंनि मेथाइखौ खोनानानै बयबो लिंहरसिगोन ना फांसनफोराव मेथाइ खननो. ekelawa tiskiwa जानांबाय आंनि जिउआ जिंगा लाला. बेसे मोजां नों मासे लिरिक्सआ? हायो नामा आंनि लिरिक्सजों? नोंनि बायदि असाइस बासाइस हा खिनो ओंखारो गुदुं गैया हासुनो ओंखारो नुनो गैया बे मोजां जाबाय. बयनाबो मोनसे मोनसे मेथाइ थायोब्रा नारजि बुदां. बयनिबो मेथाइयाबो मोजां जायोब्रा. आरो नोंनिफ्राय आंनि मेथाइखौसो मानसिफ्रा बेसेबां मोजां मोनो. बेसे मानसिफ्रा आंनि मेथाइखौ रोजाबग्रा जाबाय. खिनो ओंखारो गुदुं गैया हासुनो ओंखारो नुनो गैया ओंखाम गैया खुगा गैया होनलायनाय. नै नुबायानो आं फेसबुकआव. मा नुखो? मानसिफोरा नोंनि मेथाइखौ खननाय नुबाय नारजि बुदां. नोंनिख्रुइ आंनि मेथाइया पपुलार जाबायब्रा. होमबाबोथ' नोंनि मेथाइ होननानै मिन्थियाना रावबो. जाय खनग्रा बिसोरनिसिम मेथाइ सानसिगोन. ओरैनो अमा राजाया रायजोफोरनि मोजां खामानि मावाखै. अमा राजाया बिराद मोजां खामानि मावदोंब्रा. बेसेबां मोजां डायलग होबोगासिनो आङो रायजो राजाफोरनो. बेसेबां आंनि डायलगखौ खोनानानै रायजो राजाफ्रा मिनियो. आंनि डायलगखौ सोलोङो आरो माखासे सुंद' बड' मुभिफोराव आंनि डायलगखौ नुबावोसो. आंनि डायलगखौ नोङो बर'नि सर्ट मुभिफोराव गोबाङावनो नुगोन नोङो. एखे जायाबाबो खेंसालियै आंनि बायदियानो जाहैयोब्रा. होमबालाय नोंहालाय माथो दासिमबो नाम मोनाखै? बहाथो नाम मोननांगौ जाखोब्रा? जों कार्टुनालाय जों कार्टुन रायजोआवसो दङना. जाबाय ओइ नारजि बुदां थांनोसै थोदो. नों हाबां अखासिनि लाइजाम फरायला नामा? बिराद अखासिनि लाइजाम फरायनानै मोजां मोनोमोन ना नों? नोंसा बिफानि एक्स गार्लफ्रेन्डआ नारजि बुदां. लाइजामा दंबावोसोब्रा आंना. मबाइलाव स्क्रिनशट खालामनानै लालायबावबायसो आङो. नोंसा बिमा माने नोंसा बिफा आरो नोंसा एक्स बिमाखौनो होननांसिगोन आरो ना. माने नोंसा आफानि एक्स गार्लफ्रेन्ड जाबाय नालाय. नैबे आखाइ मुखाखौ नुदों हा? नैबे आखाइ मुखाखौ सावगासिनो सौनानै हाथाय थाइसेखौ गाहोना लांदां खालामनानै होगोन आं. आरो जुदि गाग्लाबबावोबा बिखा बख्ल'नानै खामिहारा सौफायजोबगोन आं. गोसोआव लाखिनां. अला आंथ' गिबायलै नोंखौ. आंनि बिखाखौ बख्ल'नानै आरो आंनि हाथायखौबो देख्लानानै दोनबावनोसै होनबा नोङो. लोगोसे खामिहाराबो सौफायनो ओंखारबावलायबायलै नों. दालि बालि गैया आंजों मिथिबाय? हेइ अमा राजा आसोला जौ फेथारबायलै बांद्राय हेब्बाय थानांला बेजों. ओइ नारजि बुदां गावखौनो बिराद हिर' मोननानै लाखोम ना माखो नोंलाय? जौ लोंबा लोंनानै बिदि दावराव दावसि खालामबाय थानो नोंनि थाखायनो बेलेगफोराबो डिस्टार्ब मोनफालाय लांसिगोन. ekelawa tiskiwa नोंनि अनगा आंखौ रावबो गाज्रि मोना. जेबो नङालै बेफोरबायदि मालाबा रंजानांगौबो. दानि जुगाव बयबो खामानियाव बेस्थ' थायोलै. लोगो मोनबाय थानायानो जाला. जि एसे सम लोगो मोनदों जादो रंजादो बयबो. मानो होनोब्ला जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखानांगौ. नागिन थिनानाना. सामसे ओंखाम ओंख्रि संनो फोरों दै हाब आंनो. ओंखाम ओंख्रि संनाया बारा थिग नङा बेना. रागाजोंबा ओंखाम ओंख्रिया गोथाव जाया बेना. मिनिबासो ओंखाम ओंख्रिया गोथाव जायो. बेनिखायनो रागाजोंबाबो ओंख्रिया गोथाव जानायनि फर्मुला होदो बे हाबांनो. ओइ हाबा रागाजोंबा ओंख्रि थावलायलायो माबायदि ओंख्रि सङोब्रा नोंलाय? बापावै दिनैसो मिथिबाय आङो. रागाजोंबा ओंख्रिया बेलेग जालायो नामाब्रा? जायोथ' आरो रागा जोंनानै ओंखाम ओंख्रि संबाथाय ओंखाम ओंख्रिया जिमान गोथाव संबाबो थावा. बापावै दिनैसो मिथिबायलै आं रागाजोंबा ओंखाम ओंख्रिया थावा होननानै. हाबा जाबासो मिथिगौमोन दा नोंलाय? दालाय आं हाबा जायाखै आरो नोंबो नों बादालिखौ मा सानखो नोंलाय? ओइ नोंखौ सेंग्रा बायदिसो मोनोलां बेनिखायनो बिदि बुंबाय. आच्छा सोरनो टाइपिं खालामगासिनो दंब्रा नोंलाय? प्राइभेट मेसेजसो खालामदों आं नायजाया. बापावै ekelawa tiskiwa जानांबाय आंनि जिउआ जिंगा लाला. नारजि बुदां नोङो मा खालामबाय थादोंहाय आं थांनोसै. नों थांखांनायनि उनाव बारलांफा मोसानाय होगोन आं. होमबालाय थाङाबो आं. मा आंखौ खुसियै मोसानोबो होला नामा नों? होआ माथो आं. नों आंखौ रागा फोजोंनानै नों गाव खुसियाव थानो आंबो खुसियाव थाया नोंखौबो थानो होआ. तो क्या हुआ ekelawa tiskiwa. नारजि बुदां मा जौ मोलोंफ्लांखोलाय? नन्दला मा स्पेशल जौ मोलोंखोब्रा बे नारजि बुदाङा? माथानि खर' माइब्रानि खर'.
आरो दंबावो बेवहायनो नोंनिबो खर'। अब्ला साननानै नायदो साथामजों ज' लोगो नांबा माब्रै जागोन? जौ लोंबा माब्रै मोनगोन? बेनिखायनो माइब्रानि खर' माथानि खर' आंनो नों आरोबाव नोंनि खर' लोगो नांनानै लोंबाय आं। लोंनानै दा आं मोजां मोनबाय। थिसकुवा थिसकुवा थिसकुवा। आइला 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 हालालै माथो नारजि बुदां नोंजों? बापाव नारजि बुदां दे होथार लागावथार दिनैनि समावनो सम। औथ' आरो बिनि उनावबा बेफोरबायदि सम मोनफिनगोन ना मोनफिना दे रंजा नारजि बुदां। दे आरोबाव हायोबा मुज्रा खालामबाव जोंहा। फाननानै बुंदों अमा राजा नोमा। दे नारजि बुदां होख्लायथार दिनैनि बे हरखौ रंगिन खालामथार। एखदम बायदि गाब गोनां खालामथार। ए होइना बाद लान्जाय थेम्पात बाद। माबायदि मोनदों नोंसोर? खिथुआव अर खामदोंना? नारजि बुदांखौ बिदि नुना नोंसोरबो अर जोंदोंना? नारजि बुदांनि महरखौ नुना फाग्ला जाजोब्बाय नोंसोर। नारजि बुदांखौ नुना नोंसोर गोमोहाबजोब्बाय। सोरलै नों? आंसोलै आं सानथला। बुलायनो नामा? बापाव ओइ फाग्ला ओइ गसा आंहा नोंजों बुलायनो हानाय गोहो गैयालै। मानो होनोब्ला नों गसाइसोना आं सुबुं माहारिसोलै। नोंजों आंजों हा आरो अखानि फाराग दङलै गसाइ। बेनिखायनो आं नोंजों बुलायनो हायालै दिनै। होमबा मा उनाव बुलायगोन नामा? उनावबो बुलाया दाबो बुलायालै। एदावना लानाङा। हाथाया देख्लानानै सैमानि गोदनायाव माला गानहोगोन आं। जोख्लोब हाथाया। मद बिरासो लोगो मोनखोना माखोब्रा? मद बिरा सोर बेलाय? लाबोलाय आं सौख्लाबजोबनो। मद बिरायानो जाहैबाय आथिं गोलाव मोदायनोलै। मानसिनि मोदोमाव हाब्रबबा फाग्ला बायदि जायोनो। आरो खोनानाय मथेब्ला गोदो गोदाय गामिनि लामा लामा औवा सिं सिं थायोमोन जाहैबाय मद बिराया। सोरबाफोर हराव थाबायलांदोंबा औवाया एकदम लामा थाथेलायना होयोमोननो ओमफ्राय हारसिंनो गसंफिनोमोननो। आरो मद बिराया बे औवायावनो थाखुमायोमोननो। आं गिबायसोहाय। नाङा आं दंना। हाबां माथो नारजि बुदांनि नोजोरा सोमस्रिनिथिंजायल'लै? बोरै जाखोब्रा? जुदि नारजि बुदाङा सोमस्रिनिथिंजाय नोजोर होयोब्ला आंबो नोंखौ होगोनलै। ट्रायल' खालामलाय माबायदि नोजोर होयो नों आंखौ? माथो खालामनो ओरैनोबाबो नोंखौ आं साइस नुखायोना गोदोनिफ्रायनो। मा होनो ओमफ्राय आंखौ ब्लक खालामनानै दोनदोंमोन ना नोङो? आनब्लक खालामदोब्रा। आं नोंनो मोजां मोजां खन्थाइ लिरनानै हरगोन। दरखार गैया। आरो नोंबो हाबा जानाय आंबो हाबा जानाय आंखौ जानला मानला सिख्लाफोरबायदि एदावबाय थानांला मिथिबाय? सेंग्रा सिख्लानि एदावनायावलाय मा मुहिनाय दं? हाबा जानायजों जानायसो एदावलायनाय मुहिनाय दं। आयु सोबागोन आं दानो। वेलकाम हाफां नोंनि सोबानायखौबो आं लानो राजि। टेटु बायदि खावलायाव दोनबाबो जेबो लस मोननाय नङा। आंनि खाथियाव जिरायना थांनोबा थां। ओरैनो रागा जोंनानै दंखायो आंखौ एदावनाङा। नोंहा नोंनि हिनजाव बादालिखौ खबर लाहैथां आंखौ नङा। अ आंना हिनजाव दङमोन ना बावनानै थाबाय थायोलै रायजोफोर। आंना हिनजावा खारलायबाय। हारसिं राशिफोरानो हिनजाव नागिरबाय थायोलै। सिरि सिरि हारसिं राशि नालाय सिरि सिरि थाब्रा। हारसिं राशि नामा? आं मिथियामोनलै राशियाबो हारसिं थायो होननानै। हारसिं राशिनि थाखाय दुखु मोनदों आं रायजोफोर। सोर फाग्ला खोन्थानाय नोंखौ हारसिं राशि थायो होननानै? आं खोन्थादों आं टकिया। बांद्राय सावलुन बावलुन जाबाय थानांला नारजि बुदां। सिरिथाव आंहा हिनजाव गैयिनि दुखु जादों। ओइ थफिराम फालगौ मानो हिनजाव नांबाय थागौ नोंनोलाय? बुबायना हौवा हिनजाव जानानैबो मा लाब? नांलायबायसो थायो। हाफां आरो नारजि बुदांखौ नायदो। नंगौ नामा? नंगौथ' आरो। बेनिखायनो हारसिङैनो थादो। हारसिङैनो बिन्दास इन्जय खालामबाय थादो नों। बारा गाब्लु गाब्ला खालामबाय थानाङालै। आच्छा दे होमबालाय हारसिङै थानोसै आं। मोजां गियान होनो रोङा गाज्रि गाज्रि गियान होयोना नोङो अमा राजा। नोंनो फोरोंदोंदां बै बमब्रमाखौबो। ओरैबायदि मेसेज टाइप खालामगासिनो दङना। नङालै हापां बे अफिसनि खामानिसो रायलायगासिनो। जालायखौ अफिसनि खामानि। अफिसनि खामानियाव रावबो मिनिया मिथिबाय? सोरबा नों पार्सनेलि चेट खालामोबासो मिनियो। प्रफेसनेल रायलायबा रावबो मिनिनो ओंखारा मिथिबाय? नों सोरबाजोंसो रायलायगासिनो दङ? नुबायना बे हाफांनि आखलखौ? खालि सन्देहल'। आं जेखौ सन्देह खालामो जेखौ सानो बे जाखायोबो। बेखौनो बुङो पापि। पापि मानसिया जेखौ सानो बियो जाफुंखायो। पापि मानसि हापां। हापां नों पापि मानसिसो नामाब्रा? नों जेखौ सानो बेनो जायो। आं पापियानो। पापि मानसिफोरनि साननाया जाफुंखायो आरो जेब्लाबो मोजां मानसिखौ पापि होनखायो मानसिफ्रा।
ओमफ्राय गाज्रि मानसिफोरासो मोजां जायो आं पाप्पियानो मोजां जि बुङो बियो जायो पाप्पिबाबो नों मोजाङालाय नों मोजाङा नुबाय दा नुबाय बिनि आखलखौ नुबाय दा बियो सोरखौ मा बुंगोन बे जाफुंखागोनबो ब्रा ओइ बमब्रा जुदि सोरबा हिनजावजों लाइन मारिखुमादोंबा बे जाखाबायबो ब्रा गाबोन ओइ मा आंखौल' गेजेराव लाबोबाय थायोब्रा नोंसोरलाय खोथायाबा ट्राइ खालामनानै नायब्रा हाफाङा जेखौ बुङो गाबोननो जाजोबगोन हाफां देलाय आंनिबो खोथा बुंलाय मोनसे मोजां आंनो नोंलाय सिख्ला मोजां मोजां नुबानो रायलायनो लुगैग्रा आरो महराल' एसे मोजां जानांगौ खारफाबायबो जायाखै जायो गासिबो जाजोबो आबोनो सोरबा सिख्लानि उन उन खारफानाय नुगोन नोंखौ होमबालाय हाफांखौनो हमगोनलै दाबायदियाव सोरबा हिनजाव गदाय लानानै फैबावोबा बे हाफांनि साननायसो सानथारगोन आं बांद्राय जानला मोनला बुंबाय थानाङा थांनोसै जानाय बायदि मोनथारदों नामा नोंसोर माथो बाथ' दाउ मयना सरायसो बाथ' दाउ मयना सराय नामा डेन्जार जाथारबाय माथोलै नारजि बुदाङा मा खबर बाथ' दाउ मयना सराय नोंनि अनगा सोरथो बाथ' दाउ दंबावो बे बुहुमावलाय आयो बाला नोंल'सो बुङो आरो बै गोजौनि बिबारा माथो बेलेग जाबाय नोंनालाय मा खोन्थानोबो रोंला नामा बै गोजौनि खानायाव लानाय बै बिबारा मारै गोजा जाखो बिदिथ' नङामोन ना नोंना आयौ मालाय हिनजावफोरा खर'आव मालाय बेफोरखौबो नोजोर होयो ओइ बमब्र एसे रायनानै हरा माने आंलाय माथो बुंबावनोब्रा मा बुंनांगौ जाखो जेबो बुंनाङा ओरैनो एदावनायखौनो बेबो नंगौ गाज्रि नुवाखै एसे इउनिक नुदों मोजां नुदों बिदिनो लाबाय था इउ वेलकाम मालाय बेस्थ'थार बमब्रमाया खामानि मावसिदों मालाय मबाइलाव बिजनेसनि खामानि नायबाय दङमोनलै बेनिखायनो आङो रिप्लाय हराखै थ' न'आव थांनोसै आच्छा मयना सराय माइब्रानि खर' दङना गैया औ माइब्रानि खर' लोंनो संनांगौ जाम्बिलाय एसे आं लोंनो फैगोन ना एबार माइब्रानि खर' संनानै दोन दै मागो फैगासिनो संहोलांदोसो नों माबायदि नुदों आंखौ जौआसो फेदों आं फेयाखै जाम्बिथारलै नोंबो बे खोथाखौ नों इसिबां मोजाङै अननानै बुंबाय जेब्ला आं लोंला एके लावा लावा थिसकेवा मा एसे मोजां नोंनि खानाय फिथरा ओइ दावसि देलाय एराव जादों नामा नोङो नारजि बुदांजों मालाय मयना सराय नाम दोनलायदों मयना सराय आपां मा खबर दाउलाफोरा मा जाबाय थायो नोंलाय सिरि थानो हाया थानो गोसो गैयाबा थांदो आं थानो हायालै बेफोरबायदियाव आं नायनानै मिनियाबा आंना जाथारा नोंनि खर'नि खानाय थफाया दाउस्रि नोंनि खानायनि गोजा बिबारा बेसेबां समायदों थिसकिवा हाफाङा सानखाबाय बियो ना हाफां नों जुदि दावसे देलाय आरो नारजि बुदांखौ बिदि सन्देह सानदोंबा बिसोरथ' गाबोननो हुलुलुलु जाथारसिगोनलै मालायनि हौवाबाबो दोखो दांगार गारगोन आंबाय अमा राजाखौ मोनखांबाय थादोंथाय बियो माथो नों जेखौ सानो बियो जायोबालाय बेनिखायनो बुंबायब्रा दे नारजि बुदांजों दावसे देलायखौ सानलायदो आं थालाहाय आं थांनोसै नारजि बुदां थौदो थांनोसै थांदो बेवहाय देख' आसि थुलाबाय थानांगोन बे बालनि साइज गैया मा बोराय जानांगौ जाखोब्रा मोदोमासो बोरायदों आंना नाथाय बैसोआथ' बोरायाखैना जाम्बि सराय मालै बाखनायबाबो बाखनायजाया दानो बायदिसिना बुंजागोनलै आंजों बुंला बोरैबा गाबबाय बायनो हागौ नारजि बुदां थौदो थांनोसै लानानै थांदो आंबो आंनि हौवाखौ लानानै थांनोसै थौदो थांनोसै बहा मा बहा न'आव आरो दे थांदो हरबो जाबाय नारजि बुदां थांदो दे आच्छा दे थांदो
दे थांनोसै ओइ थौदो थांनोसै थौदो दिनै आं नोंनाव जोबोद कुइसन सोंनांगौ दे सोंनो हागोन बेवहाय नङा बावै हिनजाव दंजायोना दंजायो मालाय बयबो लानानै थांबाय आंखौलाय सोर लांफैगोन ब्रा मानो लांफैलायनांगौ जाखो हारसिं आथिं दं आखाइ दं थांबानो जाबायना न'आव थांनोसै बा लांनो फैलायदों जे आंखौ माथो इसिबां हर जालायलायनाय माथो खालामबाय थाखो थौदो नोंनि थाखाय नाङासो होनदों मोनाखै आच्छा बारु थाइबानि लारु थौदो होमबालाय थौदो दे होमबालाय थांहोलांदोलै आच्छा बारु थाइबानि लारु गुड नाइट नोंथांमोनाबो जुदि नायबाय दङबा मा मिनिनाल' थाबाय थाखो आसि बिमा दं आसि बिमाजों लाइकआव थुनानै गालांदो बास कमेन्ट मोनसे लिरनानै गालांदो ओमफ्राय साबस्क्राइब गोसो दङबा खालामदो अके बाय गुड नाइट बावै मालायफोरासो हिनजावजों लांफैजाबाय आंहालाय माला लांफैजागोनलै सन्थला बेखौलाय आं मा मिथिगौ दा मालै सन्थला बे जोनोमाव आं बिदिनो जानानै थाबाय थानांसिगोन नामाब्रा आंनाव दा गियान गैथ'वालै गाबोनो गियान बहाबा मोनब्रबा होनोसै आं बिनि बागै आच्छा दे दसे नोंजोंनो दुखु सुखुनि खोथा रायलायनोसै दे